To guys, ini yang cycle saलायनानै बैसागु मोसानो थांगासिनो नोंथांमोना नायलांदो ना मानो फुल Rồi lari नै जोंना बारे हाबो रायजोफोरा जोंनिया नै नै oi ओरै मोखां जादो ini जाबाय एक नम्बर गाधा उन थाबुनानै जुमाय लोङो बियो नै डेन्जार लोंखायो हारसिं थाबुनानै नाय आरो नै सासे फैगासिनो जोंना बस बै কি खबर बसानो मोनफैयाखै आरो नोंसोरो दे थिगै আছে दा जोङो मोसासिगोन बागौ नायलांबाय थादो ini itu जाबाय नायग्रा Singar bicara. Ini video sinsit, bye bye.